close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow. गोजोननायसो मोनदों नोङो गोजोननाय मोनदों बिमादैला मा खहा खालामदों बिमादैया मा मानसिफोरनि न'खौ खुरखा होजोब्बाय सेल्फि विथ वाटार We'll go, through the wastelands, through the highways, and on we'll go. दै बाना नायनो फैदों हेल' लोगोफोर बेलासिनि गोजोननाय बयनोबो हरबाय जोङो बे बेलासि मुगायाव जोङो आइ रिभार जोङो नायफैदों नाय लोगोफोर गोबां दैबाना गोबां बेबायदिनो जिब जुनार धोन सम्पति गोबां मानसिफोरनिखौ गोबां जायगा गामिफ्राव खहा खालामबाय खहा जानायखौ जोङो नुनो मोनो जों दिनै सानदों जे गोसोआव गोबां जोङो दुखु मोनदों बेबायदि जानाया गोबां जोंनि बे हालामावल' नङा गुबुन गुबुन जायगायाव बेबायदिनो धोन सम्पति आरो बिदिनो बिफां लाइफां गायग्रा फोथारफोर जिब जुनारफोरखौहाय खहा खालामनायखौ जों नुनो मोनदों बेयो आइ रिभार बेयो गामिफ्राव हाबनानै न' बांफ्राव बारि बागानफ्राव हाबनानै गोबां बेबायदिनो खालामनायखौ जों नुनो मोनो जोबोद दुखुनांथाव बे दैया गोबां गामि ओनसोलफ्राव हाबनानै बेबायदिनो जिब जुनार आरो मानसि गासैखौबो सिलिंखार खालामनायखौ जोङो नुनो मोनो बे समाव जोङो नुनो हाबाय गोबां जायगाफ्राव बेबायदिनो जिब जुनार धोन सम्पतिफोरखौहाय खहा खालामनाय गोबां धोन सम्पतिफोरखौहाय लांनाय हा दुब्लि गासैखौबो सिलिंखार खालामनायखौ जों नुनो मोनबाय हेल' दायो जोङो थांफिननोसै जोङो आइ रिभार नायनो फैदोंमोन बेनो थांफिननोसै बाय बाय जोङो थांनोसै